गाज्रि अबस्थायाव दङ फुरा बेन्डेज गोजा हेल' लोगोफोर माब्रै दं नोंथांमोन आसा खालामो नोंथांमोना जोबोर मोजाङै दं सोलिनो आरो नोंथांमोनजों लोगोसे आंबो जोबोर मोजाङै दं स' बे समाव आङो नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो सानो जा मैया दाख्लैनिफ्राय जिथुनाखि माइनु सरगियारि सिगनेस हस्पिटालाव फासिनानै थानाय जा बे बिनानावा नङा होमबा सिस्टारा बिनि हासबेन्ड जिथुनाखि फासिनानै दंमोन दा बेखौ माने रिलिज होबाय होननाय खोनादों अर्थात रिलिजखौथ' दाख्लैनो होखानायमोन नङा होमबा दा बिला जाबाय होननाय खोनादों आरोखि दा आङो कन्टेन्टनि गेजेरजों रायज्लायदोंमोन आं कल रेकर्डिं लानाय जायाखै नोंथांमोना एन्थनि नार्जारिनि इउटुब चेनेलाव नायहैबा नुगोन बेजों लोगोसे जिथुनाखि जि मेन जिथुनाखि क्लेरिफिकेसन आं नोंथांमोननो दा बेलासिफ्राव बा दा मोना 5टा 6टासोआव होगोन भिडिअ जिथुनाखि नानिया आंनो मोनसे भिडिअ बानायना हरगोन आरो नानिया माबोरैहाय फिसायखौ बे हस्पिटालनिफ्राय लानानै थांनो हाखो माखासेखिनि नांदेरबावगौ फैसाखौ बबेनिफ्राय मोननाय जाखो नोंथांमोननो डिटेल्सलि क्लेरिफिकेसनखौ होगोन आरोना दा बे समाव आङो नोंथांमोननो मा बुंबावगोन दायो आङो माने सासे जिथुनाखि आंनिनो लोगो बे जों आंनि खाथियावनो थायो बिथाङा मोनसे रड दखानाव खामानि मावोमोन थारमाने बिथांनि मेन गुबै जायगा न'आ बबेयाव आं बेखौ मोजाङै मिथिया दै लोगोफोर लखिमपुरसो होनखोना ओरै बाक्सा साइडनिसो होनखोमोन खिन्थु जोङो मोनसे समाव जयैनो हाजिरा मुजिरा मावलायोमोन आरोना ओमफ्राय आंथ' गारबाय नालाय हाजिरा मावनायखौ गोबाव जाबाय नालाय बे जायगायाव दाथ' बिथांमोनहाबो हाजिराखौ मोनला नालाय रड दखानाव हाबनानै थाबाय आरोखि लहा लहि दखानाव दा बे बिथाङा माने दाख्लै थांनाय मासनि 22 थारिखआव न'आव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन जाहैदों बे न'आव ओंखारलांनाय टाइमाव माने बिराद गाज्रि एक्सिडेन्ट जादों बिथाङाबो माने हरनि 10टायावमोननो न'आव थांनो होनना ओंखारलांदों हारसिंमोन ना हिन्जावखौबो लांफादोंमोन बेखौ आं मिथिया दा थांनानै ओरैनो गावनाव फंनैसो सोंहोनोसै नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन दा आरो बोरै बोरै जाया बोरै बोरै माया बेनाबो खरसाया गोगोमैनो खारदों जाहैदों माने 4 लाख थाखा हान्थु जयेन्ट पेनानो बारग'दों बायदि मोनदां आं नोंथांमोननो साइडआव स्क्रिनाव होगासिनो दङ नै माब्रै जाया माने आल्ट्रासाउन्ड बा स्टिकसन खालामनाय माबाखौहाय रिपर्टखौ साइडआव होगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन आरोना जिथुनाखि बै आल्ट्रासाउन्ड खालामनानै मोनसे नेगेटिभ माबा बायदि मोना होमबा बै फट' रिल्सनि बायदि नै बेफोरबायदि नालाय मा बुङो आंबो मोजाङै मिथिला बेफोरखौ नोंथांमोना नायनानै लाबानो बुजिगोन आरोखि बोरै जानाय बोरै मानाय दा मानसिखौ डाइरेक्ट लोगो हमनोसै नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोखि नङा होमबा मारै जाखो मारै जायाखै नायहैनि लोगो हिसाबै माने आंनि नाम्बारानो गैबावामोन जाहैदों दहायसो माने आं मैया भिडिअ होनायाव आंनि नाम्बारखौ मोननानै कन्टेक्ट खालामबाय जाहैबाय आरो मानसिया दा नायहैनि कन्टेक्ट खालामबाय जेला आरो लोगो हिसाबै बयबाबो थानो सुखुखाया नङा होमबा बेफोरबायदि खोनायोब्ला नायहैनो लुगैयो दा बिथाङा बहानि आं बहानि जोङो बेजों जेबो फारागथि गैया मोनसे समाव जोङो सिनायलायबाय बे जायगायाव फैनानै नङा होमबा बे हिसाबै दा नायनो थांगासिनो दङ आरोना नोंथांमोनाबो नायलांफानो हागोन दिनैनि भिडिअआ एसे आलादा टाइप आरोखि थारमाने ब्लगिं सिस्टेमैनो थांसिगोन आरोखि बेफोरबायदिनो माने मानसिनि दुखु दाहाखौ नायनाय बा थाखा फैसाजोंथ' नङा गोरबोजों अननानै नायहैनाय लोगो हमनाय बेनो मोनसे मानसिनि जिउआव गोजोननाय फैयो नङा होमबा जे बिथाङाबो नायफैदों आंनि जाथाय जानाय समाव खैफोदखौ मिथिनानै बिथाङाबो फैदों बेफोरबायदि गोबां खोथा थायो आरोखि नङा होमबा थाखा फैसाजोंल' सहाय होनो हायो बे नङा नालाय दा थाखा फैसा थाबाथ' सोरथो सहाय होआमोन नङा होमबा आरो जाब्रबथाया जानाय समाव अनसुंथाइनि गोनांथि समाव जों भिडिअ लाबोनो हायो बेफोर बाथ्राया सियर दा थाखा फैसाफ्रा बबेनिफ्राय मेनेज जाखो आरो माब्रै जानो मोनखो बेफोरबायदि एक्सिडेन्टआ एसे सुलु लाहैदिनि आरो दै नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला डाइरेक्ट आं जायगायाव भिडिअखौ लाहैनाय जासिगोन मोनफैबायबो जिरायबायबो नोंथांमोननो देखायनो होननानै बुंदोंमोन आङो नायनांगोन जाथाया बोरै जाया गावनिफ्रायनो जों एसे मिथिनानै लानि आं बिसोरनो देखायग्रोनि आरोना नै मानसिया नायनानै ला उन्दुनानै दं आरोना उफाय गैया दा माने हामागौमानि आथिंफ्रा सिखारनो हाया नै बे आगसि साइडनि बे बायदों फुरानो माबायाव सिटि स्केन खालामनाय अर्थात आल्ट्रासाउन्ड खालामनाय नोंसोर नुखागोन आरो बैथिना लोरिनानै दं आरो बिराद गाज्रि माने सिङाव रड सोनांबाय आरो पाटि सोनांबाय उफाय गैया नै मानसिया अबस्था गाज्रि दे एसे फोरमाय जाथाया माब्रै जानाय बहा थाङामोन माब्रैहाय जाहैखो ना जौफोर लोंदोंमोन नामा जौआखौ मा होनो जौखौथ' लोंनाया लोङाखैमोन दा गवालकुसिनिफ्राय बङाइगावआव न'आव थांनो होननानै थांदों ओंखारनायावनो ओइ माबा लाइना मा होनोमोनलाय हाजो टु नलबारि लाइना कलिटाकुसि गैया होनबा बेखिनियावनो 22 तारिखआव हरनि 10टायाव हरावसो ओंखारलांखादों नालाय थांनानै दा थांनानै
जाथाया जाहैबाय दा 5 मिनिट सिगांनिफ्रायनो आङो माने नोंसोर गोसोआव गैया आरो बेहस नालाय आङो गावसोरनो गोजा जाहैखो ना सोरनिबा गारिजों एक्सिडेन्ट जाहैखो सोरनिबा गारि माने बेटारि जाय नुग्राफ्रा बुंदों आरो माने बेटारि गारि साइडआव रं साइडथिं माने जों जेनेबा दा नोरै थांबाय थादोंबा जोंथ' आखिथिंसो थांगोन नालाय आखिथिं बे पार्किं खालामनानै उल्था मुवा पार्किं खालामनानै लाइट बन्द' खालामनानै दोनदों आरो खोमसि नालाय बोरै नुगोन दा जेन'बा सालायनाया एसे 70 सोआव दंमोन नालाय ओंखायनो नुस्लाबगोन ना नुस्लाबासै दा बेसेथ' गोसोआव गैला जोङो बेहस नालाय जों सानै मानसिमोन दा आंजों गाखोफाग्रायाथ' बारा जायासै आंना बारा जाबाय आरो ओमफ्राय होमबा नोंसिना मेन न'आ बङाइगावसो नामा जोंना मेन न'आ चिरां डिस्ट्रिक्टआव बे बङाइगाव खाथियानो जायो आदसा गुरुबासा आरो गुरुबासा लावरिपारा गामियाव बे थांनो नागिरनायावनो दाथ' नोंनि आथिङाथ' बायखाबाय आथिङाथ' बायखाबाय डक्टरा बुंदों दा 100% मोजां जागोन आदसा बायनायाथ' दा सोमावनो हासै दा बै आगदानिखौसो मा जायो आगदानिखौथ' एसे सोमावनो हायो आरो बे नि बेन्डिं खालामनो मोना माने हान्थुखौ माबानो मोना आरो फदबनो मोना ओमफ्राय दा जेन'बा बेजों बेयाव थाखा फैसा खरसा बेसेबांसो खारखो आरो बबे मेडिकेलाव लांखो नोंसोरखौ बेनिफ्राय मेडिकेलखौ बै आमिनगावनि पाटना अर्थ'पेडिक माल्टि स्पेसियेलिटिस प्राइभेट बेहाय प्राइभेट हस्पिटालावनो आरो प्राइभेट LTD हस्पिटालाव दा ओमफ्राय बिनि बिलफ्रा बेसे जाखो बिलखौथ' 4 लाखसनि गोजौआवनो थांबाय खोमा आदसा 4 लाखसनि गोजौआव ना 4 लाखनि गोजौआव थांबाय 4 लाखनि गोजौआव थांबाय ओमफ्राय दा माब्रै बेफोरबायदि थाखा फैसाखौ बहानिफ्राय मोननानै मेनेज खालामनानै डक्टरनाव जमा बिल होबोनो हाखो थाखाफोराथ' बिदिनो जाथि बंस' सहाय खालामहरनो गोनां जाबाय सहाय खालामबाय बेनि गेजेराव न'खरनि साफ्रोमबो खबर मोनहैनाय जादों नायफैदों गासिबो नायफैजोबथ'वाखै सोरनाबा माने बिदिनो प्रब्लेम थायो नालाय हेफाजाबखौथ' होबाय होमबाबो नायफैनो हायाखैब्लाबो थाखा फैसा एसे एनै अनसुंथाइखौ हरबाय जिखिनिखौ हायो माने बेखिनिखौ हरबाय आरो आदसा ओमफ्राय मा होनना बुङो बेनि गेजेरजों नोंसोरो थाखा फैसा बै समाव जिथुनाखि आंखाल जादोंमोन बे समाव सोरबा सरकारनिसिम खाथियाव थांदोंमोन नामा सरकारनियाव सासे मानसि माने जोंनिनो मालिक जायो बियो सरकारनि माबा खिथादोंमोन नालाय बेहाय माने आंखाल जानायाव आरो माने एकदम राहा गैथारा मोनसे सम जायोना बेबायदि समाव आंखाल बिदिनो माने बिदियाव अबहायबा दिसपुर ना माबा होनदोंमोनलै जायगा दिसपुरानो खोमा आं बावबाय दा माने बेहाय एसे हेल्प माने बिहैनो थांनो नागिरदोंमोन थांनाय जायासै बेहाय माने सोरबा बिदिनो मेगन साग्रा दंना माबा गावनि मानसि माबा मानसि बिदि होनलायनाय थाया होनबा बेबायदिखौ माबानानै थांनाय जायासै आरो बिदिनि थाखायनो दा होमबा जाथाया जाया नङा गोबां गिदिरैनो जाहैबाय मेजरैनो जादों आथिं बायलायनाय धेमालि नङा होमबा आथिङाबो बायस'थारदों नालाय गाज्रि अबस्थायाव दङ फुरा बेन्डेज गोजा गेवबाय बेन्डेज हारसिं गेवबाय ओमफ्राय दा सिलाइ खालामनायफोरखौ खेवबाय नामा सिलाइ खालामनायखौ दाख्लै साननै सिगां चेकआपआव थांदोंमोन आदसा चेकआपआव ओमफ्राय दा माब्लाबाफोर लिंहरफिनबावदों नामा दा 12 तारिखआव लिंहरफिनदों 12 तारिखआव ना 12 तारिखआव बिनि उनाव आरो लिंहरबावगोन नामा मा जायो उनाव मिथिसिगोन होमबा लोगोफोर नोंथांमोना निश्चय खोनाजोबखाबाय माबोरै जाहैया माबोरै जानाय नङा होमबा दा बेजों लोगोसे माने बिथांखौ सोंदोंमोन आङो हाल्ला थुल्ला सोंनाया मोजां नङा होमबा लोंनानैसो जादों नामा होननानै बुंदोंमोन आङो थारमाने लोंग्राबो नालाय सम लानानै खिन्थु मानसिया बे समाव ड्राइभ खालामनो गोनांमोन नालाय हरनि समाव न'आव थांनो गोनां जाना फैदोंमोन दा बे खारनाव माने बिथाङा लोंनाय जायाखैमोन आरोखि थेवब्लाबो माने उफाय गैयैयाव माने गुबुननि बेटारि गारिया खोमसियाव लाखिनानै दोननाय जायगायाव बिसोरो रावबो गैयामोन जाहैदों माने एक्सिडेन्टआ जाहैबाय अकस्मातलि माथो होनो आरो जानो गोनांमोन खोमा होननानै बुंनानै लानो गोनां जासिगोन बा बुंनो गोनां बायध' जाना फैसिगोन आरोना दा मा खालामनो थाखा फैसायाथ' मोनसे समाव अकस्मात गैया जाब्रबखायो बेफोरबायदि जाथाया जायोब्ला बा खैफोदा जायोब्ला बयनिबो न'खराव थेवब्लाबो बिथांमोननि न'खराव जाथि बंस'आ बुरजामोन खोमा एसे अननायखौ मोनबाय बिथांनि न'खरनि मानसिफ्रानो जाथि खुरमाफ्रानो अननायखौ होबाय दा जेने थेने बिथांखौ मेडिकेलनिफ्राय रिलिज खालामनानै लाबोबाय दा बिथाङा उफाय गैया आरो बे अबस्थायाव थाबाय थानो गोनां जासिगोन नोंथांमोन उननि फारसे नोंथांमोना बिथांनि बेमारफ्रा बा बिथांनि जाथाया खैफोदा साक्सेसफुल जायोबा मोजां जायोबा निश्चय खौरांखौ मोना नङा मोनफिननो हागौ आङो दिनै बिथांखौ दहाय फुङाव खबर हरनायलाय बिथाङा माने
माबोरै मोनखो आंनि नाम्बारखौ आं बेखौ मिथिया खिन्थु नाम्बारा गैलायलायामोन आं नोंसोरनो दहायनो फोरमायदों माने भिडिअ आदसा फेसबुकाव नागिरनानै बिथाङा आंनाव कन्टेक्ट खालामबाय जाहैबाय ओमफ्राय आङो खोनानानै इउटुबनिफ्राय फेसबुकाव थांदों आदसा डिसक्रिपसनाव नायनायाव फेसबुकाव मोनदों आङो थानो सुखुवासै आङो बेखायनो माने फैनानै बिथांखौ लोगो हमनानै नायफैबाय आरोना दा माथो होनो आरोना मानसिखौ थाखा फैसाजोंल' सहाय होनो हायो बे नङा मानसिखौ नायनायजोंबो मोनसे जोबोर गिदिर होननानै जोङो साननानै लानो गोनां जायो मानो होनबा खैफोदनि समाव नायलायनाय बेखौबो मोनसे मदद होननानै बुंजायो दिनै मोनसे खोथायाव जाब्रब फालिनो जुदि मिथिनायमोनब्ला खिजानि थाखा फैसा गैयाब्लाबो बिथांखौ आं थांनानै रिसिभ खालामनानै बबे मेडिकेलाव सोनाया मोजां जागोन बबे मेडिकेलाव सोयैया मोजां जागोन बेफोरखौ जोंबो खिजानि एसे हेफाजाब होनो हागौमोनदां नङा होमबा बेफोरबायदि खोथा थायो स' लोगोफोर उननि समाव लोगो मोनलायसिगोन नोंथांमोना नेनानै थादो